खुलुमहरबाय लोगो नोंथांमोन हेपि सानडे दिनै बयहाबो बन्द आंहाबो दिनै फरायसालि गैया आरो न'खरनि बायदि बायदि फिसा फिला खामानिखौ आं फुङावनो मावना लाबाय दायो आं गासैबो लोगो बिथांमोननो फलोवार इनभाइटेसन हरगोन बेनिखायनो नोंथांमोना हायोब्ला 1 निफ्राय 100 सिम स्टारफोरखौ जोंनो हरनो नाजाबानो जाबाय जायफोरा जेसेबां स्टार हरनो हायो एसेबांनो आङो फलोवार इनभाइटेसनखौ हरगोन आरो मैया बुंखादोंमोन जायफोरा 10 निफ्राय 100 मा बुङो स्टारखौ हरगोन आं बिथांमोननो सानथामनिफ्राय सानबासिम रेगुलार 5K फलोवार इनभाइटेसनखौ हरगोन आरो जायफोर लोगो बिथांमोना आंनि टप फ्रेन्ड जानानै दं बिथांमोना स्टार हरनांगौनि गोनांथि गैया आं बिथांमोननो जेरैबाबो फलोवार इनभाइटेसनखौ होखागोन बिदिब्ला लोगो नोंथांमोन भिडिअफोरखौ जेसे हागौ शेयार खालामनानै हो शेयार खालामग्रा बिथांमोननोबो आं जेसे हागौ फलोवार इनभाइटेसनखौ हरनानै होगोन लोगोफोर बिदिब्ला दोनथ'नोसै हेभ ए ग्रेट डे हेड बाय बाय नायबाय थादो नलिताके परिबार।